morning students. दिनै जों फरायगोन थाखोबानि बिमा राव फरा नै फराया दङ बेवहाय पेज नम्बर 10. दानिया नोंसोरो आंनि उन उन बे फराखौ फरायलांबानो जाबाय. बे फरानि मुङा जाहैबाय दाउ आरो मानसि. गंसे हादराव बोरलासोन मुंनि सासे राजा दंमोन. बिथाङा मैहुर मोजां मोनोमोन. दाउ बेदर नङाब्ला ओंखामखौनो जायामोन. बिथाङा सानफ्रोमबो बोरला सियारिजों दाउस्रि दाउब' बायदि दाउ बुथारदोंमोन. सानसेखालि मोनबारु मुंनि सासे सेंग्राया राजा बोरलासोनखौ बे खामानिनि थाखाय लाजिफोनांना बुंनायसै, महाराजा, खाजानि जुथिनि थाखाय दाउ सिथारनाया नोंथांनिया मोजां जायाखै। नोंथाङा मिथियो जानांगौ दे दाउ हारिया मानसिनि थाखाय जोबोर बानजायग्रा। दाउस्रि बायदि दाउफोरानो दुब्लिनि आबाद खहा खालामनो हानाय एम्फौ एनलाफोरखौ हमना जानानै आबादखौ रैखा खालामो। थारै दाउफोरा आबादारिनि आंगो लोगो। बेनिखायनो रायजोनि गोजोननि थाखाय नोंथाङा दाउ मैहुर खालामनायखौ एंगारस्रायोब्ला मोजां जागोन। सेंग्रानि बाथ्रा खोनानानै राजाया जोबोर रागा जोंदोंमोन। रागा जोंनायजों बिथाङा सेंग्राखौ जेनथेनसो बुवालासै गोसो हमथाना थाबाय। राजाया नाथाय दाउसिन दाउला बुथारनो गाराखिसै। जाउनाव रायजोआव दाउ सिथारनाय खामानिया जागासिनो थाबाय। बेनि थाखाय दाउफोराबो गिनानै बै थावनिखौ एंगारना गुबुन हादरसिम खारलांबाय। हादराव दाउसिन दाउलानि जोलै मोननोनो गैलिया जाबाय। गोसोनि दुखुजों मोनबारुआ सानसे गोजाननि रायजो गंसेयाव जायखारलांनायै बै रायजोनि राजानि फिसा महरै नायल' जाल' सासेल' फिसाजो दंमोन। मुङा बिनि अनाथि। मोनबारुनि मोजां आखुआव राजाया जोबोद गोजोनबाय। बेनिखायनो बिथाङा गावनि सासेल' फिसा अनाथिजों मोनबारुखौ हाबा खालामना होबाय आरो बिथांखौ बै रायजोनि राजा गायसनबाय। बिथिंजाय बोरलासोननि रायजोआव दाउफोरा जोबस्रांलांनायाव एम्फौ एनलानि अनजिमाया बांलांनो हमबाय आरो बैफोर दुब्लिनि आबाद जाना फोजोबबाय। बिफां लाइफां बेन्दों बेनला बायदि गासैबो रानलांजोबबाय। अखाबो हाया जाबाय। हादराव आंखाल नुजाथिबाय। रायजो राजा बयबो जामुंनि आंखालाव गोग्लैना बिबायारि जानो गोनां जाबाय। राजा बोरलासोना बिबायै सानसेखालि मोनबारुनि रायजोआव नुजाथिहैबाय। मोनबारुआ बोरलासोन राजाखौ सिनाय मोनबाय। बिथाङा बोरलासोनखौ बरायना राजउलाफादनि आलासि जिरायसालियाव आलासि सोंबाय। बेनि उनाव मोनबारुआ बोरलासोननि सिगाङाव गावनि सिनायथि होनानै बुंबाय, महाराजा, आं मोनबारु। आंनो नोंथांखौ दाउ गावथारनायाव हेंथा होदोंमोन। दुगायाव गांगाथेफा बादि दुनानै नोंथाङा आंनि बाथ्राखौ खोनासङाखिसै। बेनिखायनो दा बेनि गाज्रि फिथाइ मोननो गोनां जादों। इयुनाव नोंथाङा माब्लाबाबो दाउ सिथार नांलिया। बिथाङा गावनि रायजोनिफ्राय फालोसे दाउ फानजारियाव सोनानै बोरलासोन राजानो
अनमुं महरै हरनानै बुंबाय, बे दाउ फालोखौ नोंथाङा लाना थांदो। दाउ फालोखौ नोंथाङा नोंथांनि गावनि फिसा बादियै फिसिनानै गेदेर गोलाव खालाम। बोरलासोनाबो मोनबारुनि खोथा बादियै दाउ फालोखौ गावनि रायजोसिम लांना लांदां अख्राङाव हगार हैनायसै। दानिया नोंसोरो बे भिडिअखौ नायै फरायनो सेस्था खालामबानो जाबाय।